Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। चिरां जिल्लानि सान्थिपुर ओनसोलाव गोथै सह बोखांदों। चिरां जिल्लानि सान्थिपुर ओनसोलनि निजला सुइट्स गेटआव देवस्रि ओनसोल महनपुर गामिनि 55 बोसोर बैसोनि मंगल मुर्मुआ थांनाय हराव जौ लोंना सुइट्स गेटनि गाहायाव गोलैना थैना थानायखौ सन्देह खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा। लोगोसे सुइट्स गेट नेग्रा रबिराम बसुमतारियाबो फुङाव न'आव थांब्रबनाय समाव अट' सालायग्राफोरा गावनो खौरां हरदों होनना फोरमायो। बे जाथायखौ खौरां मोननानै सान्थिपुर आउटपस्टनि पुलिसा नुजाथिफैना गोथै सहखौ बोखाङो। तामिलनाडुआव मोनसे सोमोनांथाव जाथाया सोमजिदों। भारतनि सानै टप क्रिकेटार विराट कोहली आरो रहित शर्मानि अनसायगिरि एबा फेन सानैनि गेजेराव नांलायनाय। मिथिनो मोननाय बादिब्ला तामिलनाडुआव सासे 21 बोसोर बैसोनि विराट कोहलीनि फेनआ बिनि लोगो जाय रहित शर्मानि फेन बिथांखौ बुथारदों। बिसोर सानै लोगोआ फेग्रा मुवा लोंनानै विराट कोहली आरो रहित शर्मानि गेजेराव सोर गेलेगिरिया साबसिन बिनि सायाव नांलायदोंमोन। बे नांलायनाया उनाव गिख्रंथाव महर लायो आरो विराट कोहलीनि फेनआ रहित शर्मानि फेनखौ बुनानै बुथारो। ISPL नि पस्टार बिसिनायनि दायाव BPF नि साथाम सोद्रोमाखौ हमनायनि सायाव बाक्सा जिल्ला BPF नि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुङोदि जोंनि BPF दोलोनि माखासे सोद्रोमाखौ जेबो फोरमान गैयालासे माखासे सेक्सन फज'नानै जोबथेसालियाव दैथायहरदों। बेबादि बेनार पस्टार बिसिनायाव BPF दोलोआ जेबो लोब्बा गैया होनना मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि मुसलपुराव खुंजानाय ISPL नि पस्टारफोरखौ थांनाय 13 अक्ट'बरनि हराव सिनाय मोनै दुथांफोरा बिसिनानै गालाङो आरो थांनाय बृहस्पतिबारखालि पासवान बसुमतारी, रिक्रस बर' आरो रिसन बर' BPF नि साथाम सोद्रोमाफोरखौ मुसलपुर पुलिसआ जेबो फोरमान गैयालासिनो खायो होनना बाक्सा जिल्ला BPFआ अजद होदों। सोर बिसिदों पस्टारफोरखौ बेनि दायनिगिरिखौ हमनायाव जेबो बुंनांगौ गैया। नाथाय जेबो फोरमान गैयालासिनो साथाम BPF नि मावथिफोरखौ हमनाया गनायथाव जायाखै होनना फोरमायो बाक्सा जिल्ला BPFआ। बिटिआरआव ISPL नि पस्टार बिसिनायनि दावराव सोलिगासिनो। बावैसो सान सिगां मुसलपुराव ISPL नि गेलेगिरि आरो नायगिरि बिथांमोनखौ बरायनो गेदेमा बिथांमोननि पस्टार फसंना दोननायखौ बिसिनायखौ लानानै माखासे सुबुंखौ हमनानै जोबथेसालियाव दैथायहरनायनि उनाव फिन ISPL नि पस्टार बिसिनाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि क'क्राझार जोहोलाव दैमालु लामायाव फसंना दोननाय ISPL नि बेनार पस्टारफोरखौ सिनाय मोनै दुथांफोरा बिसिनायनि सायाव गोख्रों नायबिजिरना दायनिगिरिखौ हमनो थाखाय देबरगाव ब्लक UPPL क'क्राझार पुलिस थानायाव FIR होबाय। चिरां जिल्लानि गरायगाव 31 नं राजा लामानि सेराव बर' फरायसानि गोथै सह बोखांदों। बे गोथै देहाखौ क'क्राझार टेङापारानि असिम बसुमतारीनि फिसाज्ला 19 बोसोर बैसोनि किसान कुमार बसुमतारीनि होनना मिथिनो मोननाय जादों। किसान कुमार बसुमतारीया पाठशाला आनन्दराम बर' एकाडेमिनि फरायसा। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया सुक्रुबार फुंनिफ्रायनो फरायसालिनि हस्टेलनिफ्राय गोमानानै दंमोन। नाथाय नखरनि सुबुंफोरनिसिम हरनि 9 रिंगासोआव गोमादों होननानै फरायसालिनिफ्राय खौरां हरदों। ओनसोलनि सुबुंफोरा गोथै सहखौ मोनाबिलि समाव नुसननानै पुलिसनो खौरां हरो आरो उनाव गुरुभाषा पुलिस चकनिफ्राय पुलिसा फैनानै गोथै सहखौ बोखाङो आरो काजलगाव GSP देहा फाहामसालियाव दैथायहरो। बे बर' फरायसाया मा जाहोननि थाखाय पाठशालानिफ्राय चिराङाव बोरै मोनफैखो आरो बोरै थैनाय ना सोरबा बुथारदों दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बे जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।